सुंद' आपडेट्स लानानै चेनेलाव फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय। जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' बिदिब्ला गोलाव खालामा रायजोफोर, जागायलांदिनि। जोङो बयबो मिथिखानाय आपडेट्स आरो बे आपडेट्सखौहाय जोङो मोनबोगासिनोखा बयबो ना। थ' बेनो जाहैबाय जोंहा जितु अरुणोदय दिनैहाय 12 तारिख जाबाय आरो बे 12 तारिखआ मोनफैनाय लोगो लोगो जोङो दिनैनिफ्राय आरो फैसा मोनसिगोन जोङो मिथिनो मोनखादों बयबो ना। थ' आरो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि साराहाय मैयाहायनो फोसावलांखादों हांबादिकनि गेजेरजोंहाय फंनैसोब्लाबो शेयार खालामलांदों आरोना। थ' आङो बे क्लिप्सखौबो होनानै होगोन। दा अरुणोदय मोननो थांगासिनो जोङो गासै बेबायदिनो ना। थ' 4 लाखनिबो सायावसो जागोनदां बेबायदि सुबुंफोराहाय मोननो हासिगोन, आइजोफोरा बिखेखके। थ' बयबो मोनगोन जायफोरा 3.0आवहाय इलिजिबल जाबाय बा एप्लाइ खालामदों ना। थ' आरो जायफोरनाव थाइसे रां एकाउन्टआव क्रेडिट जादों, थ' जोङो मिथिनो मोनदों बयबो थाइसे हाबनायफोरा बे रांखौ मोननो थांगासिनो दङ। थ' नेनानै थादो, बारा सम गैला। दसे उनावहाय क'क्राझाराव जोङो बेबायदिनो दिनै 12 तारिखआव आलासि महरै मामायाहाय फैगोन। थ' मा फोसावलाङो जोङो मिथिनो मोनगोन ना। थ' एसे बारायनोबो हागौ उनहालागै अरुणोदयनि राङाहाय ना। जोङो नेनोसै आरो मिटिङाव मा फाखन होयो ना एसे खोनासंलांनोसै आरो। थ' बिदिब्ला गोलाव खालामला आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि। हाग्रामा सारा मैयाहाय मा बुंलांनाय आरोना। थ' आङो भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबबाय। क्लिप्सखौ आङो होलांदिनि। गोजोन्थों, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै, क'क्राझार जिल्ला सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै আমাৰ 50,000তকৈ অধিক বেনিফিচিয়াৰীসকলক অৰুণোদয় যিটো 1250 টকা সেইটো বিতৰণ কৰা হ'ব। আমাৰ ইয়াত অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই ইয়াতে চিফ গেষ্ট আৰু 12,000 বেনিফিচিয়াৰীক চেক বিতৰণ কৰা হ'ব। কথা সেইটোৱে।